नंगौ नैबे उदालगुरि जौमा फरायसालिनि जिथु सावरायनोब्लां बे सावरायनोब्लाङाव दिनै गोबां माने होंगो दोंगो सोलिबाय दिनै एपइन्टमेन्टआ दसेनि उनाव रानसिगोन दा बेजोंनो लोगोसे आङो दायो मिथिनो हास्थायगोन आंजों लोगोसे दङ दायो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर एबा दिथागिरि बिथाङा दिनै आंनि खाथियाव दङ आं बिथांजों मिथिनो हास्थायगोन औ जोङो जोंनि बड'लेण्ड रुरेल काउन्सिल एजुकेसन डिपार्टमेन्टआ ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचार जों दिनैहाय एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ आरो जोंनि बे एपइन्टमेन्ट जेनाखि प्रसेस बे प्रसेसा पियरलि जोङो मेरिट बेसिसाव होनाय जागोन आरो बेवहाय आगोलावहाय इउनिभारसिटिया रिटेन टेस्ट खालामदोंमोन आरो बे मार्क्सखौ लानानै आरो जोंहा माखासे नन एसेन्सियेलनि जोंहा 10 मार्क्स दंमोन बेखौ जों अलरेडि भेरिफाइ खालामदों भेरिफाइ खालामखांनायनि उनाव जों दा फाइनाल पर्यायाव फैबाय दिनै बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होनो हानाय अबस्थायाव जों फैबाय आरो जोंहा दा ग्रेजुवेट टिचार हिसाबै जोंहा 1200 दङ 1200 आरो पोस्ट ग्रेजुवेट हिसाबाव जोंहा 137 दङ गतिके बेखौ जोङो बेहाय अनारेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारानो जेरै चिफ गेस्ट जागोन आरो लोगोसे जोंहा डिपुटि चिफ सारबो फैगोन आरो गोबां जों आलासिफोर लेंहरदों इएमफोर दङ एमसिएलएफोर दङ गतिके बिथांमोननि थ्रुयैहाय जोङो नैबे जेनाखि ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि एपइन्टमेन्ट जों बेखौ राननाय जागोन टटेल एपियार्ड जोंहा किमान आसले 10,000 सो जोंहा दंमोन माने अलमस्ट 10,000 दा एक्जाक्ट फिगारखौ आं लाथ'वाखै दा 10,000 सो दंमोन थ' बिनि गेजेरावहाय जोङो दिनैहाय माने 1,337 खौ जों होनाय जागोन औ ना बेखौ मोनोब्ला जोङो जोंनाव साफिसियेन्ट नंद्रायाब्लाबो गोबां जेनाखि भेकेन्सि दंमोन बे भेकेन्सिया फिलआप जाजोबगोन आरो निस्सयकै जोङो नैबेखौ होखांनायनि उनाव जे बिनि उनावहाय जे जोंहा माखासे भेकेन्सि जानानै दंबावो थ' बेखौ जों इमिडियेटलि बे भेकेन्सिखौ जोङो डिस्ट्रिक्टआव बिहरनानै जों बिनि एपइन्टमेन्टनि प्रसेसखौबो जोङो रिक्रुटमेन्टनि प्रसेसखौबो जोङो थाबैनो खालामगोन आरो नाथाय बयनिख्रुइ देरसिन मोनसे सोंथि सिखारबाय थादों जे नैबे साख्रि होनायाव बिराद रां फैसानि थाखा फैसानि लेनदेन थ' बेखौथ' सोरबाया साननो हागौ खिन्थु आं बुंबाय थादों अनेकानो आंखौ कुइसनबो खालामदों ओरैनो पार्सनेलिबो टेलिफन खालामदों जे ओरैबायदि कालेक्सन जादों ओरैबायदि दा केन्डिडेटफोरनाव गावसिनावनो सोंब्लानो जाबाय जों जुदि बिसोरनाव थाखा फैसाफोर लादों केन्डिडेटआव सोंब्लानो जाबाय आरो दिनैथ' सासेबो प्रुफबो होनो हायाखै खारन पियरलि मेरिट बेसिस आरो जेराव जोङो माने एन्सार कि अलरेडि होनाय जादों नङा होमब्ला दा दिनै जुदि सोरबाया बुङो जे माने जोङो जोंनि बे प्रसेसआवहाय बिसंगति दं होननानै जुदि सोरबाया बुङोबा जोंथ' बेखौ मानिया आरो आंहाथ' आंनि खोनानायावथ' आं गैया आरो बेहायथ' आं गैखाथारा आरो बेखौ आंखौ पार्सनेलि फ्राय मानसियानो आंखौ मिथिया आं बेबायदि खुनु दिन जों खालामफेराखैबो आगे पिसि जों रिक्रुटमेन्ट होबोदों बेवहायबो जों खालामफेराखै दिनैनियावबो जायाखै होननानै आं दाबि खालामनो हायो औ ना बे प्रसेसआथ' फैबाय थागोन नङा होमबा खारन जोङो SIU बे जाहैबाय 2023 नि SIU नि एप्रुभमेन्ट आरो बे नङा होमबा गतिके बिनि उनावहाय जोंहा खालि जानानै दंलाय थ' इमिडियेटलि जोङो भेकेन्सिखौ जोङो बिहरनानै बिनि रिक्रुटमेन्टनि प्रसेसखौ जोङो थाबैनो खालामनो थाखाय माने अलरेडि जोङो डिसिसन लाखादों बेखौ औ थ' बेखौनो आं मेसेज हरगोन सिगाङाव आङो कंग्रेचुलेसन आं जासिहरगोन बयनोबो खारन मेरिट बेसिसाव मोनदों जिहेतुके नङा होमब्ला थ' जोङो मोजां माने क्वालिटि गोनां जों टिचार्स मोनगोन होननानै जों आसा खालामो आरो बिसेसकै फोरोंगिरिनि खेथ्रआवहाय क्वालिटि फोरोंगिरि जोंनो नांगौ अब्लासो जोङो माने फरायसाफोरनोबो क्वालिटि माने एजुकेसन जोङो गथ'फोरनोबो जों होनो हागोन आरो एइबारनि माने जेनाखि रिक्रुटमेन्ट प्रसेस बेयावथ' एकदम टेलेन्टेड माने केन्डिडेटफ्रानो मोनदों बे खुनु डाउट गैया 1% डाउट गैया एखेबारे आरो जोङो सोलोंथाइ जथेस्थ' माने स्टुडेन्टफ्रा एबार माने बेनिफिट जागोन बेजों क्वालिटि मोजां मोनगोन गथ'फ्रा जों बेखौ नायनो गुदि फरायसालिखौ जुदि गेजेर फरायसालिखौ जुदि जों बुङोब्ला दा जोंहा SIU हयथ' जोङो मोनगासिनो दङ बे सानसे साननैनि गेजेरावनो जों SIUखौ मोनगासिनो दं इमिडियेटलि जोङो SIU एप्रुभेलखौ जों मोनोब्लानो जों एडभार्टाइज होगासिनो दं सानसे साननैयावनो गतिके जोङो LP आरो ME आवबो जोंहा जिहेतुके भेकेन्सि दङ जों बेखौ फिलआप खालामनांगौ इमिडियेटलि जों फिलआप खालामगोन बेखौ सर्ट टाइमनि पिरियडआवनो नंगौ BTC सोलोंथाइनि डाइरेक्टर एबा दिथागिरि बिथाङा दिनै फोरमायबाय
थाखा फैसा लायालाबासिनो मेरिट बेसिसाव जाय बिथांमोना गोरों बिथांमोना दिनै बे साख्रिखौ होनाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे फोरमायबावदों गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि जि फोरोंगिरिनि आंखाल बे आंखालाबो साननैसोनि उनाव जोबनायनि लामायाव दङ होननानै बिथाङा फोरमायबावदों। उदालगुरिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै सुकुराम बर'।